B.ed डिग्री एबा कर्स लानो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। गुवाहाटी इउनिभार्सिटिया B.ed एन्ट्रेन्स एग्जाम 2025 नि डेटखौ फोसावबाय। फैगौ 20 जुलाइआव जागोन B.ed नि एन्ट्रेन्स एग्जामा आरो एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 25 जुननिफ्राय जागायगोन। 5 जुलाइआ एप्लाइनि लास्ट डेट। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि नटिफिकेशनाव मा लिरदों फै खेबसे फरायना नायनि। B.ed entrance test 2025 is scheduled on 20 July 2025. Online application form will be live from 25 June 2025 to 5 July 2025. For details, please visit website in Summer portal. URL guwahatiadmission.summer.edu.in. गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव B.ed लानो गोसो दंब्ला फैगौ 25 जुन आरो 7 जुलाइनि गेजेराव एप्लाइ खालाम। B.ed कर्स लानो थाखाय बांद्राय गोबां क्वालिफिकेशन नाङा। जायखिजाया स्ट्रिमजों ग्रेजुएशन एबा BA, BSc, BCom पास जानाय जाब्लानो जायो। जायफोरा गोसो गुदुं गुवाहाटी इउनिभार्सिटिनि B.ed एन्ट्रेन्स एग्जामखौ एप्लाइ खालामनो हागोन।